tini boro phaile mani ade जों दिनै अ जागावा एकलायबो स्कुल टाइम दंमोन कैसा नायनानै हेमन जाते अ जागा साम थाका चलिखने बे जों खोनागा किसा अ जागा सामुरा किसा जेमन खाचिंचा हामिया ईद हामिया रक बाय साम चलि दं जों किसा नायनानै हेमन जाते अब खासिनि भबिष्यत सिनि थिनांनि जत सेरे रजा करि थांनानै लांनो पाइ थांनो उलफानो त सिनि चेरे रक सिनि लोकेल चेरे रक न फरिनाय आमने बागै अबन जाते कामकै थांनानै जों किसा आरो हायै सिख्लायबाय माने स्कुल ni mung tam mai एकलायबो स्कुल acha amke central एकलायबो स्कुल माने सिनि बर' राव सिनि लोकेल न फरिना बागै कैसा डेभलपमेन्ट बागै गावमनि माने tam tam sap sap malai kan dogor phai और हाय मलाई फैका अ जागानि इंजिनियर अ जागानि जे लोकेल नायकनि रगय मलाई किसा किसा कक सलांका गाहाम या जाते गाहामकै कासनो गाहामकै फाउंडेशन गाहामकै तलांगै गाहाम कासलनि बागै amke response bahai ma kan ro बर' अब त गाहाम रेस्पॉन्स रिवो गाहाम काय खलायनो हने बर' कक रेखा समा हाय अबनि परिबो जों नांखाय तैसा तेबो बार बार हाय मा मलाई फायनाय ते कयबार जाते स्कुल जे पायास जों हाय नायकनि खायबेने हने जों बरनो कक रेखा